नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायबाय माने आङो दा मा खालामो नोंथांमोननो देखायनो नागिरदों स' लोगोफोर नायलांबाय था मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालाम आरोना लोगोफोरना स' बिदिब्ला नायलांबाय ओंखारबाय आरोना बिराद अखा हादोंमोनलै दासो हागादों माने नै बेयाव माने अमानो थास' हादों आरोना बेखौ हानानै माने रुगोन आं दा बारिथिं थांनि मा खालामनाय जायो नायनि नैबे सबाय बिमामोन आरोना गैला बोरायजोब्बाय जुमब्रायाबो माने दासो एसे जाहांदों आरोना दङ दंनायालाय फिथाइया दङ दंनायालाय होमबाबो बारा गैद्राया होनजाया आरोना मिडियाम साइज दं नायनि र' खान्थालखौ नायनांगोनलै मोनाखै गोजौआवसो दं खोमा ना खान्थालाबो अखा हानायाव गाखोनो बालायलाङोलै खान्थालखौ मोनासै आरोना आं दा माने थाइजौ फिथाइ जानोसै न'आवनो दंखायो थाइजौआ माने थाइजौ फिथाइ जानोसै आरोना खान्थाल गोमोन गैयिखाय माने थाइजौखौबो जाफेराखैमोन माने जाथ'वाखैमोन आरोना दिनैसो जानो नागिरदों स' लोगोफोर नायलांबाय था जानाय आं माबायदि गोदैना गोबाब थाइजौ फिथाइया नै माने जानोसै आरोना बेखौ माने हानना लाबोबाय माने हाननायखौ आं माने देखायासै आरोना खस्थ' बोरै देखायबावनो होननानै आं माने खानायखौ देखायासै आरोना खानानै लाबोबाय दा जानोसै आरोना एम्फौथ' सुनाय दंमोन नै एसे होमबाबो एम्फौ सुनाय नङा एम्फौ सुनाय बायदि मोनो साफानो बिराद गोदै थाइजौआ माने जानाय नायनोसै लोगोफोर जाथावनाथार थाइजौआ स' लोगोफोर नै लाबाय बेखौ संख्रि बानलु बेखौ सुनोसै दैयाव सुग्रोना लानि दैयाव साफानो होमबासो जानो बरिया जागोन दा नायनोसै बरियाके सुना लाबाय आरोना नै लोगोफोर बानलु होबाय बरिया जानोसै लोगोफोर जानोसै सुरु खालामसै लोगोफोर बरिया गोदै खतम फिनिश बानलुआ एसे बारा जादों स' लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो शेयार खालामना हो लोगोफोर